Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बर' सावथुननिफ्राय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ मोजाङै दङ दा माने जोङो हिन्जाव गोदान लांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बिदानो हिन्जाव गोदान लांनोसै ओमफ्राय हायोबा नोंसोरनो हाबाखौबो खोन्थागोन आरोना नेक्स्ट भिडिअआव थ' होमब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोंना जायगाया खहे खथे एसे ओमफ्राय बाज्ल' एसे जामफिन जायो जालाय ओमफ्राय जोंनाव नै गोदाना लाजिदों आयो दा मोजाङै देखायगोन आङो मोखांखौ गुवार गाज्रि फुवारनानै जालाय ओइ सुजु जिरायबाथाय मुसुग जाथिया नुखाथारो अरबाथाय गोजा जाजोबो रोजा गारि सिनायखौ लाना टाटानलाय टाटान टाटान बेयाव मबाइलाव टाटान फैदों दैया गारि सुदों एसे साफा खालामदों खाखि दै दैमायाव गारि सुबाय एसे साफा खालामलांनोसै मानोथो फैसा गारनोना बेलेगाव सुनानै दैमायाव एसे साफा खालामलांनोसै आरो थान्दा लाना हाबबाय दखानाव एसे थान्दा लोंलांनोसै गरमद्राय जोंना दालां मोनलायबाय जोंना खोनायाखै होनबा पार जाबाय एबारबा जोंना दालां पार जाबाय नायनोबाबो आंनि भिडिअखौ नायलांदो आरो बेलेगनि राव खोनाबार गाय सा लोंबाय सालोंसै होनबा सालोंबाय थानोसै गावहानो लाङा आं माने बोरै लाङो दे आं थांलाबायनो हायाहाय बिदि लामाखौनो सिनायाखै आरोना नों थाङा होनबा लांग्रा मानसि गैला जोब्बाय रले गस्ला गानाखै थोद बेफोरो दोनथ' ओंखाम जानायखौ देखायदो मबाइलखौ देखायदो सासे फुनो माबाजों पापरजों हनै मोखां खोबदों लाजिदोंनो ओमफ्राय सासे ओंखाम जानाया स्टिल दं आरो ना होयो नै नाय ओमफ्राय जानोसै ओमफ्राय नै हिन्जाव गोदाना बेखौनो दोनफैदों जोङो हिन्जाव गोदाना नै जोंना बाजैया बाजैया जोंहाना हिन्जाव गोदान हाबा जानो फैबावगोन जोङो ओमफ्राय बेखौनो दोनफैदों जोङो बाजैखौ बाजै जासिगोन जोङो जोंनि बिदानि ना होमबा जाबाय थानोसै जाखांबाय ओमफ्राय थांसैलाय
ड्रेस सोलायदोंमोन आरोना बेखौ सोलायफिननायसै बेलेग ड्रेस गानदोंमोन गानस्लायदोंमोन जारुमोन ओमफ्राय सोलायफिनसै आरो दा आंनि गानबोनायखौ गानलांलायनोसैलाय आरोना गाइस ओमफ्राय गालांसै जोंहा रानिखौ बैलाय हिन्जाव गोदाना हाबा जानो फैफिनगोन जों ओमफ्राय रानिथ' जानाय नंला बाजै जासिगोन आरोना हाबायाव देखायनोसै ना मा बुङो हाबायाव देखायलायनोसै आरो ओमफ्राय होनब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ बयबो लोगोफोर एसे ना बयबो नायलायलाय आरोना माया ओं गाबोननो लिंहरदों खबरा जोंना हिन्जाव गोदाना नै हाबायाव मोजां देखायनोसै ना देखायलाय लाजिदों हनै आजा नोंबो लाजिदों नामा लाय जाराम थाना होदों नै दा हाबफैनाय नंला आंनि भिडिअखौ नायखाया दे बिब' सासेनाव बेरायहैलायनोसै एबानबा बिब' सासेनाव जोंहा आब' सासे दंबावो बेनाव बेरायहैनि ओमफ्राय दा हाबफैलायगोन इसानाव आदा मिजिनावबो बेरायहैगोन एसे दा लोगोफोर नायदो बिब'नाव एसे हाबहैलायनोसै जोंहा ओरैनो एसे हाबनो हो नै ओमफ्राय नायलाय बेखौ नाय एकदम मोनामजोबनाय बिसोरो मिजिंना गाय गुदुङानो मोनामजोबनायनो हनै नायलाय मा ड्राइभारानो माने मोनामजानो हाला आरोना मोजां होननांगौनो जों थगाय रोङा ना खोबथेखाबाय हनै गैला मानसिफोरानो बुद्रु बुसि जालांजोब्बाय नै इसां गारियाव जायगा थोला लाय मोनफैलायबाय नै बिब'नि न' बियो बिगुमैनि न' बियो गुमै गेदेरनि ओमफ्राय दसे हाबलांसै आरोना बिसानावबो ओमफ्राय जारुमोनहानाव माबायाव न'आव ओमफ्राय ड्रेस सोलायनानै थांफिनसै आरोना नैबे ड्रेसा जारुमनि ओमफ्राय ड्रेस सोलायनानै थांफिनलायनोसै आरोना नै बिदाया बे सासे गेन्द्राया बेबो आंनि बिदा नै बेबो नैबे देनांहाय नायनो थाखाय मेम'रि थाथोंसै आरोना बेलाय बे गुमैमोनहानि न' ओरै ओमफ्राय नै ओरै आरोना ओरै हाबलांनांगौ बिसानि न' मालाय नै दासो माबा खालामगासिनो नाय ओंल' होन नै आंनि बिखुनजो बिबो ओमफ्राय जाय माने बिसा नै न' नै जादों गोदान न' साफा बानायगासिनो आरोना मालाय प्लास्टार बुगासिनो ओमफ्राय नैबे बिब' आब' बिब' नै बे बिब' मा होनो ओमफ्राय बिथिंजाय जिरायनोसै न'आ नै बिसानिया मालाय दासो साफा बानायगासिनो प्लास्टार बुनो नागिरगासिनो खावसे बुगासिनो सिटि दे मुसा दे नाय दे मा खालामदों मालायनो बिसानि न' गोदान दासो माबागासिनो ओंखाम संग्रा बियो न' प्लास्टार बुगासिनो नै थफ्ला थफ्लि जालाबायगासिनो डिजाइनखौ मारो डिजाइनखौ बुदों डिजाइनखौ बुदों दिनैसो बुखांदों डिजाइनखौ गोजा मावग्रा दं नुहुरलां मावग्राफोरा माबायदि मावग्राफोरा मावगासिनो दे
malah ikannya fish godan malah dakhal bagus labudeng fish godan malah ikutbu aku bukabai dah bisa kenal hasilnya bai dah budeng maba nani bisa gader hidup saya kan maba dah talan tentang itu sih kan kelana apa lah maro lalu juga yang naik sih bunuh ada kamari mau nele denang naik nanggo ada denang naik nanggo bahkan memur talangan siapa yang tahu malah Lili, siapa sih? Nunggu, ini warnanya yang buku, pandai buku dalam. Kau semua mana lah? Oh, itu dah selesai. Hangzhou mana baju ha? Hangzhou mana baju mana baju? Hindu kudan dan kucing mana lagi bidani? Mana kau nanti kucing dengar? Hindu kudan ke, Mbak next video, haba ke dekai lain share na? Haba ya, mana dan nongkwa? Masang mana? Masang, kau boleh fix kalam kan haba kau? बैसागु बायनानै जासिगोन बैसागुनि जानाय लोंनाया जोबग्रोबासो माने हाबाखौ होसिगोन आरो ओमफ्राय जों दा थांनोसै एमोनबा बिब'निफ्राय बिदाय बै बिब' सासेनाव फैदोंमोन नालाय जोङो दा ओमफ्राय आरो बैहाय न'आव ड्रेस गानहैलायनोसै नै आं माबानि जारौनिसो गानदोंमोन दहाय दसे गरम मोननायखाय ओमफ्राय बिसानाव हाबनानै ड्रेस गाननोसै थांलायनोसै आरो ना मा होनो मोनालांसिगोन ना जोंथ' मोनालांसिगोन जोङो होमब्ला मोनाबाबो गोबोरजों फैनाय नालाय जेबो नङा हाबलांसै गारि थाखानायलाय होमबा थांलायनोसै